आं जेलाव थानांब्लाबो फासि जाब्लाबो दिनै नोंथांमोनानो दैदेनलांबाय थानांगोन दैदेनलांनांगोन फासयनो नाङा गिनो नाङा दावगालांनांगोन खोलोब खोलोब सासेनि उनाव सासे सासेनि उनाव सासे दिनै दावगालांनांगोन बेरे बिदै होनायनि उनावबो बै जिबौफोरजों जों सौजाबाय थादों अरजाबाय थादों बिटिसि सरकारानो जा आसाम सरकारानो जा सांग्रां जानाया मोजां मन्दिरा गाव जुदि आन्दोलनखारि आन्दोलनजों फैनाय आसामनि मानसिफ्रा बेदर जायो बिसोरो भारतखौबो मानिया मान सन्मान होनो रोङा बे जोंनिनो हाखा जोंनि हाग्रामाया जुदि नाबथानो हाबाय हायाबाबो जों बे पाब्लिकफोरा बे जायगाखौ जों जिबनावबो जों हगारनो हाया दिनै जों अनसायनाय जिबौजोंनो सौजादों आरो अरजादों दिनै आसाम सरकारा रामदेवनो पतंजलिनो गोबां हा होदों दिनै गुबुननो होनानै मा बुंजादों मा सानजादों जों दिनै मिथियो बेनिखायनो दिनै जोंनि बिटिसि सरकारानो जा आसाम सरकारानो जा सांग्रां जानाया मोजां दिनै बे गुबुन हादरनिफ्राय फैनाय मानसिफ्रा गुबुन जायगानिफ्राय फैनाय मानसिफ्रा बै बिस गोनां जिबौफोर बायदिसो जेसां गाखिर होनानै बेरे बिदै होनानै फेदेरा मानो सम मोनबानो सुबिदा मोनबानो सौगोन आरो अरगोन मुख्यमंत्री हिमন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াই এটা সন্ত্ৰাসবাদী এটা নিষিদ্ধ ঘোষিত সন্ত্ৰাসবাদী সংগঠনৰ নেতাৰ ছবি আঁকিবলৈ নৱপ্ৰজন্মক প্ৰৰোচিত কৰিছে গতিকে হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ বিৰুদ্ধে এতিয়াই আইনী ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিব তেওঁৰ বিৰুদ্ধে এনএছএ লগাব লাগে তেওঁক গ্ৰেপ্তাৰ কৰিব লাগে জুবিন গাৰ্গলৈ ভয় নেকি ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা আমাৰ প্ৰশ্ন ছাত্ৰ মুক্তিৰ প্ৰশ্ন এইটো যে হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াই জুবিন গাৰ্গলৈ ভয় কৰে নেকি মৰমৰ শিল্পী জুবিন গাৰ্গক বেয়া পায় নেকি ভয় কৰে নেকি কাৰণ তেওঁ ছবি আঁকিলে তেওঁ এনএছএ লগাই দিয়াৰ ধমকি প্ৰদান কৰিছে চিত্ৰশিল্পীক দ্বিতীয় কথা তেওঁ আৰু এটা কথা কৈছিল যে অসমৰ নিষিদ্ধ ঘোষিত সংগঠন আলফা যাক ভাৰত চৰকাৰে নিষিদ্ধ ঘোষণা কৰিছিলে আৰু তাৰ নেতা পৰেশ বৰুৱাৰ ছবি অংকন কৰিবলৈ তেওঁ আহ্বান জনাইছিলে তেওঁ কৈছিল যে পৰেশ বৰুৱাৰ ছবি আঁকক কোনোবা আঁকে যদি এতিয়া আপোনালোকে জানে যে আলফাৰ লগত যদি অসমৰ মানুহৰ আবেগ অনুভূতি জড়িত হৈ আছে কোনোবাই ভাল পাব পাৰে বেয়া পাব পাৰে এইটো এটা বেলেগ বিষয় কিন্তু এটা সাংবিধানিক পোষ্টত থাকি সাংবিধানিক পদবীত থাকি তেওঁ সাৰ্বভৌমত্ব ৰক্ষাৰ কথা কয় তেওঁ ভাৰতৰ অখণ্ডতা ৰক্ষাৰ কথা কয় অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াই এটা সন্ত্ৰাসবাদী এটা নিষিদ্ধ ঘোষিত সন্ত্ৰাসবাদী সংগঠনৰ নেতাৰ ছবি আঁকিবলৈ নৱপ্ৰজন্মক প্ৰৰোচিত কৰিছে গতিকে হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ বিৰুদ্ধে এতিয়াই আইনী ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিব তেওঁৰ বিৰুদ্ধে এনএছএ লগাব লাগে তেওঁক গ্ৰেপ্তাৰ কৰিব লাগে কাৰণ এইভাবে গ্ৰেপ্তাৰ কৰিব লাগে কাৰণ আপোনালোকে জানে যে আলফাৰ বাবে যদি এটা কবিতাৰ পংক্তি লিখা হয় তেন্তে কোনোবা যুৱতী জেললৈ যাব লগা হয় কোনোবা ছাত্ৰী জেললৈ যাব লগা হয় সেই মুহূৰ্তত যদি অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই সাংবিধানিক পোষ্টত থাকি সাংবিধানিক পদবীত থাকি তেওঁ যদি নৱপ্ৰজন্মক প্ৰৰোচিত কৰি এটা সন্ত্ৰাসবাদী নিষিদ্ধ ঘোষিত সন্ত্ৰাসবাদী সংগঠনৰ নেতাৰ ছবি আঁকিবলৈ প্ৰৰোচিত কৰে তেতিয়া অসমৰ ভাৰতবৰ্ষৰ সাৰ্বভৌমত্বৰ প্ৰতি ভাবুকি আহিছে গতিকে হিমন্ত বিশ্ব শৰ্মাক অতি শীঘ্ৰে গ্ৰেপ্তাৰ কৰিব লাগে ইয়াৰ লগে লগে আৰু কিছুমান কথা ক'ব লাগিব যে হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াই ভৰলুমুখৰ গছ কটাৰ আন্দোলনৰ কথা কৈছে লগতে দীঘলী পুখুৰীৰ গছ কটা আন্দোলনৰ কথা কৈছে তেওঁ কৈছে যে ভৰলুমুখত গছ কটাৰ আন্দোলন কৰা দীঘলী পুখুৰীত গছ কটা আন্দোলন কৰা মানুহখিনি ফ্লাইঅভাৰ বিৰোধী উন্নয়ন বিৰোধী তেওঁক আমি স্পষ্ট কৰি দিব বিচাৰিছোঁ যে ভৰলুমুখত গছ কটা আন্দোলন কৰা দীঘলী পুখুৰীত গছ কটা আন্দোলন কৰা কোনো মানুহে কোনো আন্দোলনকাৰীয়ে কোনো প্ৰতিবাদকাৰীয়ে উন্নয়ন আৰু ফ্লাইঅভাৰ বিৰোধী নহয় তাত থকা প্ৰতিজন প্ৰতিবাদকাৰী এটা কথাই কৈছিলে গছসমূহ ৰক্ষা কৰক গছ নাকাটিব গছ নাকটাকৈ ফ্লাইঅভাৰ বনাওক এয়ে আমি আমাৰ প্ৰতিজন তাত থকা প্ৰতিবাদকাৰী দাবী আছে কিন্তু তেওঁ এটা মিছৰিপ্ৰেজেণ্ট কৰি সেই প্ৰতিবাদকাৰীসকলক যি প্ৰকৃতিপ্ৰেমীসকলক অসমৰ প্ৰতিটো প্ৰজন্মৰ মানুহক প্ৰতিটো সচেতন ৰাইজক কটন বিশ্ববিদ্যালয়ৰ ছাত্ৰ সমাজক ডিব্ৰুগড় বিশ্ববিদ্যালয়ৰ ছাত্ৰ সমাজক গুৱাহাটী বিশ্ববিদ্যালয়ৰ ছাত্ৰ সমাজক আৰু সমগ্ৰ নাগৰিক সমাজক অসমৰ মানুহক চেতনাক আঘাত কৰি তেওঁ উন্নয়ন বিৰোধী আৰু ফ্লাইঅভাৰ বিৰোধী বুলি ক'ব বিচাৰিছে তেওঁ সকীয়াই দিব বিচাৰিছোঁ যে আমি কোনো উন্নয়ন আৰু ফ্লাইঅভাৰ বিৰোধী নহয় আমাৰ দাবী এটাই আছিলে গছ নাকাটিব আৰু গছ নাকাটাকৈ আপুনি ফ্লাইঅভাৰ বনাওক আপোনালোকে ফ্লাইঅভাৰ বনাওক কিন্তু তেওঁ গছ কাটিব যে নোৱাৰিলে এই ক্ষোভটো এতিয়ালৈকে যোৱা নাই সেইকাৰণে মাজে মাজে তেওঁ এতিয়াও প্ৰলাপ বকি থাকে গতিকে মুখ্যমন্ত্ৰীগৰাকীয়ে আজিকালি প্ৰলাপ বকিব ধৰিছে কাৰণ তেওঁ সাংবিধানিক পোষ্টত থাকি সাংবিধানিক পোষ্টৰ মৰ্যাদা নজনাকৈ যি টি বকে সেইকাৰণে আজিকালি সেইবাবে নিষিদ্ধ ঘোষিত সংগঠনৰ নেতাৰ ছবি আঁকিবলৈ নতুন প্ৰজন্মক প্ৰৰোচিত কৰিছে এটা প্ৰজন্মক বিপথে পৰিচালিত কৰিব চেষ্টা কৰিছে ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ বিৰুদ্ধে অতি শীঘ্ৰে আইনী ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিব লাগে লৰেন্স ক'ত বা পলাব ডিপেণ্ড ক'ত বা পলাব এইটো ডিপেণ্ড বড়ো এটা ড্ৰামা হয় তেওঁ বহুত আৰু ড্ৰামা কৰিব 10 माह थांबाय गोदान खामानि जेबो मावनो हायाखै आरो 280 कोटी टाका प्रमोद बर' बिथांनि सरकार सालायनाय समाव थाबोनाय बे फैसाखौ लानानैसो बिथांमोना खामानि मावबाय थादों हाग्रामा मन्दिरा गाव जुदि आन्दोलनखारि आन्दोलनजों फैनाय बिथाङा बुजिगोन आरो बिथाङा रायजो राजानि
खावलायनायखौ खोनासंगोन आरो जुदि जेबो जाथाराब्ला जुदि मानिथाराब्ला जोंहाथ' उफाय गैया देयार इज नो अपसन देयार विल बि नो अपसन देन टु गो टु माने कर्ट जों विल एप्रोच टु कर्ट बे जोंनि माने डिसिसनखा बेयो जों कर्टखौ जोङो माने नक खालामगोन कर्टखौ जों खावलायगोन कर्टआव जों थांगोन केस होगोन बे फाइनाल मालगावआव फैनो हागौ आरो बे फाग्लि जरानि धौआनो दिनै प्रमद बर'नि सरकारखौ आउट खालामदों होननानै जों बुंनो हायो बे मालगाव जायनाखि माने ट्राइबेल ब्लक एरिया बियो माने 1984 आव बेखौ दादों बालाघाट नायगाव ट्राइबेल ब्लक होननानै दा बे ट्राइबेल ब्लकनि आन्दाराव जे एपिडिसिएलनो बिटिसि सरकारा हा होना होदों खोब दुखुनांथाव बियो जों बेखौ दुखु फोरमायो आरो जों निन्दा खालामो आरो बे हाखौ थांनाय जायनाखि सरकार प्रमद बर' सरकार बेनो बे हाखौ होलांदों होननानै मानगोनां हाग्रामा महिलाया बुंनो हादों दा बाथ्राया बे नङा जे प्रमद बर'आ भुल खालामलांबाय बे भुलखौ जों मावनांगौ बे बाथ्रा नङा दा गथिखे बेखौ माने कारेक्सन खालामलांनांगौ कारेक्सन खालामनानै जायनाखि प्रमद बर'आ होलांनाय जायनाखि हा बेखौ केन्सेल खालामनांगौ बेयाव एपिडिसिएलनो हा होनो नाङा जिहेतु बे ट्राइबेल बेल्ट ब्लकनि आन्दाराव गोलैयो दा गथिखे जोङो बे ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ उद्धार खालामनांगौसो ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ प्रटेक्सन होनांगौसो ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ प्रटेक्सन होनो नागारै जुदि नोङो आरोबाव ट्राइबेल बेल्ट ब्लकआव गोदान माने डेभेलपमेन्ट नामाव इन्डास्ट्रि लाबोयोब्ला बे ग्रहन जायगायाव खुनु नङा जोंनो डेभेलप नांगौ डेभेलप नाङा नङा दा खिन्थु डेभेलपमेन्ट नामावनो ट्राइबेल बेल्ट हाखौ सेनानै एपिडिसिएलनो हगारनाय बे खुनु दिन गनायजाव नङा बे मानिथाव नङा बे जों बेखौ मानि हाया दा दस्रा जायगायाव लां जों आपत्ति खालामाखै अबेबा जायगायाव लांथों माने ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बाहेरायाव अबेबा जायगायाव जुदि लांनो नागिरदोंब्ला लांथों जा बेयाव खुनु माने बादा गैया इतिमयधे माने जायनाखि बे एपिडिसिएल गायसननाय नामाव थारैनो बैथा फेमिलि मुस्लिम फेमिलि बेखौ जे नैबे मालगावनि आरोबाव बे ग्रेजिं फिल्डआव दोनफैना दों बेबो अननाय बेबो इलिगेल मालगावआव ट्राइबेल बेल्ट ब्लकआ आरो बे मालगावआव जोङो दिनै बे हाखौ प्रटेक्ट खालामनो नागिरै मालगावआव आरोबाव बे ग्रेजिं फिल्डआव 93 जन फेमिलिखौ दोनफैनो नागिरनाय बेबो बिराद इलिगेल दोननो हाया सुप्रिम कर्टनि अर्डार दंखायो सुप्रिम कर्टआव रोखा रोखा अर्डार दं जे ग्रेजिं फिल्डआव इसेबां इलिगेल एनक्रोच दं बिसोरखौ इभिक्सन खालामनांगौ होननायसो माने अर्डार दंखायो दा गथिखे बे सुप्रिम कर्टनि अर्डारखौ जोङो माने इगनर खालामनानै बेखौ न' हयर खालामनानै बेयाव माने इलिगेल भाबै रेगुलेट खालामनो नागिरनाया बे इनजास्टिस बेखौ दोननो हाया आरो अनारेबल फैसा होनाय बुंदों 2.5 लाख होनाय खोथा बुंदों बेबो दुखुनांथाव खोनासंनो जों बिराद गाज्रि मोनदों रायजोफ्राबोथ' बयबो खोनासंनो गाज्रि मोनदों 2.5 लाख कोटि थाखा होगोन होननाय बाथ्राखौ हाबो होगोन 2.5 लाखबो थाखा होगोन होनना बुंनाय जोङो सरकारनि जौसिम थानांगौ बिटिसि होननाय बाथ्रा बे रायजो राजाफ्रा खोनासंनो मोजां मोनाखै नङा खोनासंनो गाज्रि मोनदों दा बेबायदि खालामनाङा बे बिसोरो अबाव दंमोन बेखौ बुजिनो हाया बे 93 फेमिलिया अबाव दंमोन बेखौ जों बुजिनो हाया बिसोरो खिन्थु एपिडिसिएल नो हा हगारनाय जायगानिफ्राय बिसोरखौ लाबोगोन होनना बुंदों खिन्थु एपिडिसिएलनो जे हा हगारगोन बे हाया ट्राइबेल माने बेल्ट ब्लक ट्राइबेल ब्लक बियो नायगाव बालाघाट ट्राइबेल ब्लक बे ट्राइबेल ब्लकआव बबेनिफ्राय थाफैदों बे फिन बाथ्रा बेखौ बै समाव ओंखारखानांगौमोन खिन्थु बेखौ होखाराखै बै समाव दा होखाराखै दिनै माने एपिडिसिएल गायसननानै बिसोर एफेक्ट जानोसै दा बेखौ माने शिफ्ट खालामनानै जे आरोबाव गोदानै माने नायगावनि बे माबानि नैबे मालगावनि ट्राइबेल ब्लक जायगायाव ग्रेजिं फिल्डआव दोनफैना दों बेबो इलिगेल बेखौ दोननो हाया बिसोर अबेनिफ्राय थाफैदों बे माबायाव बेखौ भेरिफाइ खालामनानै बिसोर जे जायगानिफ्राय फैदों बे जायगायाव थांसो थिननांगौ बिसोरथ' खुनु माने रिहेबिलिट खालामनायनि फैसा थाखा होनायथ' बाथ्रा फैनाङा गथिखे बेखौ बिदि खालामनाङा बिसोर अबाव दंमोन अबेनिफ्राय फैयामोन बिसोर माने दोनफिननांगौ थांफिनफिननांगौ बे दोनफैफिननाङा आरो ग्रेजिं फिल्डआव हा होनायनि खुनु पावार गैया सुप्रिम कर्टनिबो अर्डार दं आरो आसाम लेन्ड माने जायनाखि पलिसि बे आसाम लेन्ड पलिसियावबो 2019 रोखा रोखा लिरदों जे ग्रेजिं फिल्डआव जेसेबां इलिगेल भाबै एनक्रोच जादों बे एनक्रोचारफोरखौ होखारनांगौ होननानै डिसिफोरनो अर्डार होनायसो दङ दा गथिखे बिटिसिआ बेफोर गासैबो अर्डारखौ मानिनांगौ जों बेखौ लुबैयो आरो रायजो राजानि जायनाखि दाबिनाय बे दाबिनायखौ मानिनांगौ जों लुबैयो प्रमद बर'आ थोनलांबाय होननानै प्रमद बर'आ भुल मावलांबाय होननानै बे भुलखौ मावनो नाङा बेबायदि भुलखौ मावोब्ला खिन्थु रायजो राजानि खुद्रिनाया गाज्रि रोखोम माने बिपि पार्टियाव गोहोम गोलैगोन दा ओरैनो जोङो ट्राइबेल बेल्ट हाखौ उद्धार खालामनो हायाखै गोबां जायगायाव होखारनांगौ मजाबारि गामियाव गोबां इलिगेल भाबै हाबनाय दङ मजाबारि गामियाव जे बर'फ्रा दाबो हानि फाट्टा दङ खाजोना होबाय थायो खिन्थु बिनि उनावबो दिनै बिसोरखौ जेबो खालामनो हायाखै बिसोर आराम मावनानै जाबाय थायो जोंहा दिनै खाजोना होबाय थायो बेसेबां इनजास्टिस बेसेबां अननाय दा गथिखे बेखौ बुजिनांगौ दा बेखौ बुजियाब्लानो जुदि नोङो जुदि बेल्ट ब्लकआव दोनथुमफैनो नागिरबावब्ला बेबायदि देरसिन अननाय जेबो थानाय नङा आरो बेबायदिब्ला पार्टिनि इमेजआ गाज्रि जागोन आरो हा हुनि माने इस्युआ जोबोद सेन्सिटिभ इस्यु जोबोद सेन्टिमेन्टेल आरो जोबोद सेन्सिटिभ हा हुखौ लानानै जों जुद्ध नांदों गोबां दावहा नांदों जोंहा आलादा रायजो बिदों जोङो आलादा रायजो बिनानै जोङो बिएसि मोन्दों बिटिसि मोन्दों जों गोबां मानसि थैदों गावजों गाव बुथारलायदों पुलिस बेल्टजों गावथारजादों सोरबा रेप जादों सोरबा मेगन खाना जादों सोरबा बेंगुरा जादों दा दिनै बिनि उनावबो जुदि जों हाखौ निरापत्ता खालामनानै लानो रोङाबा रैखाथि खालामनानै लानो रोङाबा जों मालायसो हा हगारोब्ला बे गोबां अननाय जागोन दा गथिखे जोङो दिनै हाग्रामा महिलारिखौ आं सानो बिथाङा बुजिगोन बिथाङा सासे आन्दलनकारि आन्दलननि गेजेरजों फैनाय जिहेतु बिथाङा बुजिगोन आरो बिथाङा बुजिनानै थाबैनो नैबे मालगाव जुदि हा होनो नागिरनाय एपिडिसिएलजों बेखौ बोखारनानै दस्रा जायगायाव लांथों जों बेखौ अनुरद खालामो जोंहा बेयाव माने दस्रा जायगायाव लांबा आपत्ति गैया आरो लोगोसे नैबे माबायाव जायनाखि
एक्टिभिजम फिल्डआव माने दोनफैनांगोन 93 फेमिलि बेखौ जाहाथे होआ बे जायगायाव दोनफैया जों बेखौ खावलायो डेफिनेटलि दा जों प्रथमाव जों डेम'क्रेटिक भाबै जों आवाजखौ होगोन जों खावलायगोन हाग्रामा महिलारिखौ जोंनिनो मानसि हाग्रामा महिलारिखौ जों बयबो रायजो राजाफ्रा थांनाय बिटिसि इलेक्सनाव देरहादों प्रमद बर'नि माने गाज्रि सासनखौ बोराबनानै बेखौ नेवसिनानै हाग्रामा महिलारिखौ देरहादों दा उथे हाग्रामा महिलारिखौ जों रिकुवेस्ट खालामगोन खावलायगोन बिपिएफ सरकारखौ रिकुवेस्ट खालामगोन खावलायगोन आरो बिथाङा निश्चय खोनासंनांगौ आरो खोनासङाबा गाज्रि जागोन बाथ्राया नोङो उदाहरन मोनसे जों होनो लुबैदों फाग्लिजरायाव जि हा होनो नागिरदोंमोन प्रमद बर'आ इलिगेल भाबै बर' फिसाफोरखौ जे अननाय भाबै नोङो माने दुखु दाहा दोननानै फाग्लिजरानि रायजो राजाफ्रा रोनसोन्द्रि बायदि जाखांदों हासिबलायले ओंखारदों बयबो दिखारजों माने आन्दलनाव बारसोमदों दा दिनै थद्रुब बे धौआ जोंनावबो बे फैनो हागौ बे मालगावआव फैनो हागौ आरो बे फाग्लिजरानि धौआनो दिनै प्रमद बर'नि सरकारखौ आउट खालामदों होननानै जों बुंनो हायो दा बे लेसनखौ जों लानांगौ आं सानो हाग्रामा महिलारिया गावबो जुदि आन्दलनजों फैनाय बिथाङा बुजिगोन आरो बिथाङा रायजो राजानि खावलायनायखौ खोनासंगोन आरो जुदि जेबो जाथाराब्ला जुदि मानिथाराब्ला जोंहाथ' उफाय गैया देयार इज देयार विल बि नो अपसन देन टु गो टु माने कर्ट जों उइल एप्रच टु कर्ट बे जोंनि माने डिसिसनखा बेयो जों कर्टखौ जोङो माने नक खालामगोन कर्टखौ जों खावलायगोन कर्टआव जों थांगोन केस होगोन बे फाइनाल आरोखि जोंनि माख्रा बे जोंनिनो हाखा गोदो गोदायनि जोङो बे हाखौ बेसे मोजाङै लाखिनानै दं हादु गुदु गेलेयो जों बहाय थालिम गायो बे हायाव रावबो बांगाल जुंगाल गैयामोन ना गुरो बेसेबांबा ना मोनोमोन बिसोरनि थाखायनो बिसोर थाबैना जों दा अयथासार आरो बिसोरखौ दोनोबा सखन्द्रा आरो जोंनि फिसा फिसौ सेंग्रा सिख्ला मानसिफोरखौबो खानानै लांगोन दाख्लैला माने सखन्द्रा ख्राब ओंखायनो बे मालाबाबो बे हाखौ जों हगारनो हाया बे हायावनो जों गेलेयो हादु गुदु गेलेयो आलासि पार्टि जों गायो बे जायगायाव जों माइ गायखांबा शिलं बुंनानै जायो बे हायाव बे जायगायावनो जों गबलायो दारायाव आरो बे हाखौ नाबथानानै जुदि बे माबाखौ खालामोबा जोंनि जायगायाबो दैबाना जागोन जोंनि माबाखौबो लाखिगोन बिसोरो गथिखौनो जों हगारनो हाया आरो जोंनि बे जायगाखौ आरो जुदि सोरबा जोंनि जायगायाव बे जोंनि हाग्रामाया जुदि नाबथानो हायाबाबो जों बे पाब्लिकफोरा बे जायगाखौ जों जिबनावबो जों हगारनो हाया जों होआखि जों होआ दाखालिसो जोंनाव आरो मोसौ खावनानै लांबाय सखन्द्रा दान्दुफुराव खाख्रबबाय आरो दाउखि बारियाव स्प्राय सारबाय आरो बिसोरखौ दोनोबा जोंनाव अयथासार जाबावगोन गथिखे जों होनो हाया उन्दैनिफ्रायनो जों नुबोनाय बे हादरखौ जों आदरै खालामाबा बिफां लाइफां जों आदर खालामा बे हाया बोरै जाखो बे जायगाया बोरै जाखो जोंसो आदर खालामना लाबोदों बिसोर गैयामोन दासो बे खोलै जुग फैनानै गासैबो बिसोर जोंनि जायगायाव दखल खालामना लाफैनानै जोंखौ गाग्लोबनो सानदों गथिखे आरो बेखौ सोरखौ दोनोबा जों थांनानै थानो राहा गैया सरकारा बेबस्था खालामनो सरकारा जुदि माब्लाबाबो जोंनि जायगायाव दोननो हाया गावसिनि जायगायाव पाकिस्तानाव दोनोबा दोनहैथों आरो मावबा जुदि जायगा खालामनानै दोनोबा दोनथों अब्लाबो बे जोंनि जायगायाव मालाबाबो दोननो मोना जों नायफिनदों जों बै साननिफ्राय दिनैसिम मा मोनखो जोंनियाव दिनै लाख खौथि बांलादेशिफोर हाबखाबाय जोंनि हा हुफोरखौ लाजोबखाबाय जोंनि थांना थानायानो दिनै गिलु फालु जाखाबाय आरो बिनि अनगायैबो दिनै जोंनि भारत सरकारा बै माइनरिटिसफोरखौ हिन्दु आरो गुबुन माइनरिटिसफोरखौ जुदि बांलादेश पाकिस्तान आफगानिस्ताननिफ्राय जुदि हाबनो खाबुखौ होयोब्ला अब्ला जोंनि खाफाला मा जागोन माबायदि जागोन दिनै बियो गिलु फालु सोंलु दिनै जों बिनि फिनखौ नागिरनोबो हास्थायनांगोन नाजानो नांगोन आरो होज्रिखावनांगोन आरो बेखौ जुदि हेंथा होनो हायाब्ला दानि बिजेपि सरकारा भारत सरकारा जुर जबस्तियै जेरैखि जाया जुदि लाबोयोब्ला जों मा खालामगोन मा अबस्था जागोन बेखौ साननानै जों खौसेयै सांग्रां जानांगोन आरो होज्रिखावनांगोन जों नुदों दिनै बांलादेशफोर बायदियावनो दाबो 1,50 लाखनिबो बांसिन हिन्दुफोर दं बिनि जुदि 50 लाख जोंनि हायाव फैबावोब्लानो जोंनि अबस्थाया मा जागोन जों बहा थागोन माबायदि खालामगोन बेनिखाय जों गासैबो दिनै बेखौ साननांगोन आरो होबथानो नाजानांगोन दिनै जों नुदों एनआरसि खालामखांनायावबो गावनि गोसो बायदि মোৰ পাৰ্টিৰ মানুহ তেখেতৰ কামটো কৰি দিবই লাগিব
बिथांमोननि फाइलफोरखौ गुबुन गुबुनाव लांनानै जेरैखि जाया दिनै मावहोनो नागिरनायखौबो जों खोनादों आरो नुदों आरो बेबायदिब्ला दिनै एनआरसि खालामनायनि मा लाब दं मा लाब जागोन गुबुननिफ्राय हाबनाय मानसिफ्रा माबायदि बिसोरो सोर आरो मा खालामनो हाया आरो थागिबि मानसिफोरनि अबस्थाया माबायदि जालाङो आं सानो बिखौ डनाल्ड ट्राम्पआ लिरनाय बिनि सल'मानिफ्राय जुदि फरायना होयोब्ला बा खन्थाइखौ आवरायनानै होयोब्ला आं सानो गासैबो मोजाङैनो बुजिगोन होननानै आंहा रुमै रुमै गोसोआव दं डनाल्ड ट्राम्पआ थांनाय मे दानाव आमेरिकानि प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्पआ मोनसे मिटिङाव मोनसे खन्थाइ आवरायदोंमोन खन्थाइनि मुङा जाबाय इमाइग्रेसन असमियावबा हयथ' अबिभाखि लुक बा बहिरागत लुक बा बर'आवबा गुबुन हादोरनिफ्राय फैनाय আৰু এই অভিবাসী লোক বহিরাগত লোক কোন কি কৰে কেনেকৈ বিক্ষাপ্ত बेखौ लानानै आमेरिकानि प्रेसिडेन्ट डनाल्ड जे ट्राम्पआ मोनसे खन्थाइ लिरनानै मोनसे मिटिङाव आवरायदोंमोन आं सानो बेखौ जुदि आवरायनानै होयोब्ला नोंथांमोनाबो बै गुबुन हादोरनिफ्राय हाबफैनाय मानसिफ्रा माबायदि बेसेबां गिलु फालु गिथाव बाथाव बेखौ मोजाङै मिथिसिनगोन होननानै खन्थाइनि मुङा जादोंमोन इमाइग्रेसन गुबुन हादोरनिफ्राय हाबफैनाय मानसिफोर खन्थाइया जाबाय ओरैबायदि On her way to work one morning down the path along the lake, a tender-hearted woman saw a poor half-hearted frozen snake. His pretty-colored skin had been all frosted with dew. "Poor thing," she cried, "I'll take you in, I will care of you. Take me in, oh tender woman, take me in, oh tender woman," sighed the vicious snake. She wrapped him of all causes in a comforter of silk and laid him by her fireside with some honey and milk. She hurried her home from her work that night, and soon as she arrived, she found that pretty snake she had taken in had been revived. She clutches him to her. "Take me in, oh tender woman, take me in. For heaven's sake, take me in, oh tender woman," sighed the vicious snake. She clutches him to her bosom. "You are so beautiful. I've saved you," cried the woman. "And you have beaten me, heaven. Why?" she cried. "But if I hadn't brought you in by now, surely you would have died." She stroked his pretty skin again and kissed and held him tight. But instead of saying thank you, the snake gave her a vicious bite. "Shut up, silly woman," said the reptile with a grin. "You know damn well I was a snake before you took me." बे खन्थाइखौ आवरायदोंमोन United Nations of Americaनि प्रेसिडेन्ट डनाल्ड जे ट्राम्प गोदो नोंथांमोना बेनिफ्राय बुजिनो हागोन जे दिनै गुबुन हादोरनिफ्राय हाबफैनाय मानसिफ्रा माबायदि गिलु फालु जिबौ बायदि बेखौ आं बेखिनि समाव बर'यै दानस्लायदों बेखौ आं नोंथांमोननि सेराव फरायनानै होनो नागिरदों गुबुन हादोरफोरनिफ्राय हाबफैनाय मानसि आं खन्थाइनि मुंखौ बेबायदि होदों सानसेखालि फुङाव खामानि मावनो थांनाय लामायाव बिलोमानि लामानि गाहायजों सासे गोसो गुरै अनसुलि हिनजावा बरफजों लाथा खाना थानाय लोरबां थैहांहां जिबौ नुयो बिनि समायना बिगुरा गासैबो बरफजों लाथा खाबाय बियो गाबख्रावबाय आरो बुंबाय दुखुनांथाव आं नोंखौ लांगोन आरो जोथोन लागोन औ गोसो गुरै अनसुलि हिनजाव आंखौ ला औ गोसो गुरै हिनजाव आंखौ ला हामासुर हाबना बुंबाय गिलु फालु जिबौआ बियो बिखौ आरामै बोनबाय गोजोन आराम होग्रा इन्दि जियाव आरो बिखौ गावनि अर खाथियाव दोनबाय माखासे बेरे बिदै आरो गाखिर होनानै बियो मामारै हैदिन हराव गावनि खामानिनिफ्राय न'आव फैबाय आरो गोख्रै मोनफैनायनि लोगो लोगोनो बियो नुबाय गाव लाबोनाय समायना जिबौआ थांखांफिनबाय बियो बिखौ मोजोमनानै लाबाय औ ओनसोलनि हिनजाव नों आंखौ ला सोरगो इसोर
आंखौ ला औ ओनसोलनि हिन्जाव नों आंखौ ला गिलु फालु जिबौआ हामा सुबाय बियो गावनि बिखाजों मोजोमबाय आरो होनबाय नों थारैनो समायना हिन्जावा गाबनानै बुंबाय आं नोंखौ बासायबाय आरो नों आंखौ अरबाय इसोर मानो बियो गाबबाय आं नोंखौ लाबोआमोनब्ला नों दाहालागै थारैनो थैथारसिगौमोन बियो आरोबाव बिनि समायना बिगुरखौ बिलिरो खुदुमो आरो गोरा हमथाबो नाथाय साबायखर होनायनि सोलायै बै जिबौआ बिखौ गिलु फालुयै अरबायसो औ जाम्बि हिन्जाव नों स्रिथा हाराव मिनिना जिबौआ बुंबाय नों आंखौ लानायनि सिगाङावनो जिबौ होनना मोजाङै मिथियोमोन बेखौ दिनै बुहुमनि बयनिख्रुइ बोलोगोरासिन हादोरनि प्रेसिडेन्ट डनाल्ड जे ट्राम्पआ रुजुनाय खन्थाइ दिनै बेबायदि रुजुनो गोनां जादों दिनै खन्थाइ आवरायनानै गावनि सुबुंफोरखौ गुबुनारि हाबफैनायनिफ्राय गुबुन हादोर हाबफैनायनिफ्राय दिनै सांग्रां खालामनो गोनां जादों दिनै जों बे जिबौफोर बायदिनो गाखिर आरो बेरे बिदै होनायनि उनावबो बै जिबौफोरजों जों सौजाबाय थादों अरजाबाय थादों दिनै जों अनसायनाय जिबौजोंनो सौजादों आरो अरजादों दिनै आसाम सरकारा रामदेवनो पातानजलिनो गोबां हा होदों बिजनेस खालामनो BTCनि सोरखाराबो हाग्रामा बिथाङाबो हाजार बिघा हा होलांदों नाथाय दिनै बै पातानजलिनि मानसिफ्रा जोंखौ माबायदि लादों माबायदि सानदों बियो थांनाय 24 सेप्तेम्बरनिफ्राय 28 सिम जि योगा केम्प जादोंमोन बेयाव जों बेरखांनायखौ नुनो नुदों जे बेयावहाय पातानजलिनि यज्ञापीठनि इन्सट्राक्टर सीतानाथ बर'लाया दरंनि भेरुवा गामियाव बुंदोंमोन जे श्रीमन्त शंकरदेवा पण्डित नङा गोरों मानसि नङा श्रीमन्त शंकरदेव वाज नट ए ग्रेट स्कलार कीर्तनगाफ्राव जेबो गैया नामघराव दं मात्र मूर्ख हानि लेम्पफोरावसो होननानै जानो हागौ जायफ्रा टिभि नायदों बिथांमोना दिनै नुदों আমি रामदेव पतंजलि बहुत माति दिलो किन्तु সেইদিনাখন দৰঙৰ ভেৰুৱা গাঁৱত পতঞ্জলি যোগাপীঠৰ ইনষ্ট্ৰাক্টৰ সীতানাথ বৰলাই কি ক'লে তেখেতে ক'লে যে শ্ৰীমন্ত শংকৰদেৱ পণ্ডিত নহয় কোনো শিক্ষিত জনা মানুহ নহয় কীৰ্তন গুহাবিলাকত কি আছে একো নাই তাৰ মূৰ্খামিৰ সেই মাটিৰ বাতিবিলাক আছে তাৰ বাদে একো নাই बेबायदि दिनै जों बुंजादों दिनै बेनि अनगायैबो जों नुदों जे पतंजलि आयुर्वेद लिमिटेडनि जि सिनियर भाइस प्रेसिडेन्टमोन SB सिन्हा बियो निउयर्क टाइम्स मेगाजिनाव इन्टारभिउआव बुंदोंमोन जे आसामनि मानसिफ्रा बेदर जायो आरो सिभिलाइज नङा आरो बिसोरो भारतखौबो मानिया मान सन्मान होनो रोङा तार बादेও আমি দেখিছো যে Patanjali Ayurved Limited Senior Vice President SB Sinhai New York Times এটা ইন্টাৰভিউত কৈছিল যে অসমৰ মানুহবিলাক মাংস খায় অসভ্য ভাৰতক মান সন্মান কৰিব নাজানে जों दिनै गुबुननो होनानै मा बुंजादों मा सानजादों जों दिनै मिथियो बेनिखायनो दिनै जोंनि बिटिसि सरकारानो जा आसाम सरकारानो जा सांग्रां जानाया मोजां दिनै बे गुबुन हादोरनिफ्राय फैनाय मानसिफ्रा गुबुन जायगानिफ्राय फैनाय मानसिफ्रा बै बिस गोनां जिबौफोर बायदिसो जेसां गाखिर होनानै बेरे बिदै होनानै फेदेरा मानो सम मोनबानो सुबिदा मोनबानो सौगोन आरो हरगोन दिनै जों बिजनेस खालामनो रोङा नामा जों अर्गेनिक फार्म खालामनो रोङा नामा खालि रामदेवे জানে নেকি আমি নাজানো নেকি খেতি কৰিব অর্গানিক খেতি কৰিবলৈ আমি নাজানো নেকি সুবিধা দিলে সুবিধা পালে আমিও জানো सानसेनि समाव जों मा रोङोमोन मा दंमोन नाथाय दिनै जों बर'फ्राबो न'खर दिनै साहा गायनो रोंनाय जाबाय साहा बिलाइखौ दिनै लाख'नो हाला कम्पानिफ्रा ओरैनो गारनो गोनां जालायबाय अब्ला रामदेवनो होस्लायस्लाय जोंनि मानसिफोरनो मानो होनो हाया रामदेव और पतंजलि দিয়াতকে আমাক কিয় দিব নোৱাৰে আমাৰ অসমৰ মানুহে আমাৰ খিলঞ্জীয়া মানুহে কি খেতি কৰিব নাজানো নেকি
নিশ্চয় যদি চৰকাৰে আমাকো মাটি দিয়ে, আমাকো পইচা দিয়ে, আমাকো সুবিধা দিয়ে, টকা দিয়ে, নিশ্চয় আমিও কৰিব পাৰিম বুলি মোৰ বিশ্বাস। आं दिनै गावनो नभेम्बर डिसेम्बरनि गेजेराव जि जाजमान फैयो आं बेनि थाखाय प्रस्तुत। I am prepared for anything as a revolutionary. Life imprisonment जानो हागौ, death penalty जानो हागौ। आं मिथियो they are the part and parcel of a revolution. आं दिनै स्पेशली जायफोरा ओंखारबोनाय जोहोलावजोफोर बिथांमोनखौ आं दिनै खावलायनो लुबैयो। आं जेलाव थानांब्लाबो फासि जाब्लाबो दिनै नोंथांमोनानो दैदेनलांबाय थानांगोन, दैदेनलांनांगोन। फासयनो नाङा, गिनो नाङा, दावगालांनांगोन। खोलोब खोलोब सासेनि उनाव सासे, सासेनि उनाव सासे दिनै दावगालांनांगोन। आरो बेबायदि दावगालाङोब्ला आसाम सरकाराबो भारत सरकाराबो माब्लाबा बाग्लायनानै जों जि नागिरदों बर'लेण्ड, बर' हादोर बेखौ होनांथारगोन होननानै आंहा फोथायनाय दं। बेनि जोबथारनायाव आं डक्टर मार्टिन लुथारनि फंनैसो सोदोबजों आं फोजोबनो होननानै सानबाय। 1968 मायथाइयाव वाशिंटनाव 1 लाख नङा 2 लाख मानसिनि गेजेराव बयनिफ्राय मुंदांखा बिथाङा बिबुंसार लाखिदोंमोन। आरो बे बिबुंसारानो जाबाय आंहा सिमां दं। I have a dream. आंहा सिमां दं। आरो बै सिमाङानो जाबाय, बिथांनि सिमाङानो जाबाय जे सानसेनि समाव गोसोमजों गुफुरजों ज' जिरायलायगोन, ज' स्कुलाव थांगोन, ज' गिर्जा न'आव थांगोन, ज' अफिसाव थांगोन, ज'यै खामानि मावलायगोन। बिगुमानि फिसाज्ला, बान्दानि फिसाज्ला ज'यै दावगागोन होननानै बिथांनि जि सिमां बिथाङा गावथार जानाय लोगो लोगोनो जाफुंदों। दिनै बिथांनि बायदि जोंहाबो जुदि सिमां थायोब्ला बे सिमाङाबो जाफुङो। जोंनि 12,000निबो बांसिन मुंख्लंफोरनि जि सिमां, बे सिमांनि थाखायनो दिनै बिटिसिआ बेरखांबाय। आरो जों जुदि 10,000, 20,000, 50,000 जुदि बे सिमांखौ लानानै जुदि बावसोमनो हायोब्ला आं सानो जोंनि रायजो, जोंनि हादोर बर'लेण्डआबो बेरखांगोन होननानै। आरो बिथाङा मोनसे खोथा बुंबावदोंमोन जे when we are silent we started to die होननानै। जों जेब्लानो सिरि सिरि थायो अब्लानो जों थैलाङो होननानै। जों जेब्लानो सिरि सिरि थागोन अब्लानो जों थैलांगोन। रावबो फात्ता खालामनाय नङा, जेबो मोननाय नङा, रावबो जेबो होनाय नङा। बेनि थाखायनो जों स्रि स्रि थायालाब्लानो नांसोमनो नांगोन, बावसोमनो नांगोन, सोमावसारनांगोन। अब्ला जों जि नागिरदों आं फोथायो जोंनो होआलाब्लानो रावबो थानाय हानाय नङा। जोबथारनायाव आं बेखौ बुंनो सानो जे there is no alternative to the critical thinking and hard work. दिनै critical thinking आरो hard workनि दिनै alternative गैया। जों दिनै ओरैनो मोनजानो लुबैनानै, जों ओरैनो जाजानो लुबैनानै माब्लाबाबो जानाय नङा। जों मोजाङै साननाय, गोरा गोख्रों मावफुंनायनि गेजेरजोंसो जों दावगालांनो हागोन। आरो बे बुहुमाव मानसि बायदियै जों गावनि सिनायथिजों थांनानै थानो हागोन। जोबथारनायाव